गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। गासै आंनि लोगो नोंथां आरो आंनि आदै मादै आदा बाजैमोन गासैबो मोजाङैनो दं। इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दं। बिमा माहारिखौ जों बुंनो थाङोब्ला गोबाङानो गाज्रि जागासिनो, गासैबोथ' नङा, नाथाय सासेनि थाखायनो गोबाङानो गोबां गाज्रि होनजादों आरो गाज्रि बुंजादों। गोबाङानो गोबां दिनै सोंखारि जादों। आं बेनिखायनो बुंनो सानो, दिनैनि दिनाव गोमानाय लिलि ब्रह्म, बिलिफां ब्रह्मनि आंगो बिसि हिन्जाव, बिथांखौ जों मोनबाय। बिथांखौ दिल्लीनिफ्राय हमनानै मोनदों। बे दिल्लीनिफ्राय बिथांखौ जों मोनदों होननानै आरो दिल्लीनिफ्राय फैदों होननानै जों खोनानानै मोनदों। आं बेखौनो बुंनो सानो, लिलि ब्रह्म बिथांनि माखासे गोबां खोथा दं। आं नोंथांमोननो इयुनाव भिडिअ' लाबोगासिनो, नोंथांमोना खोनासंनो हागोन आरो नोंथांमोना नेनानै था। आं बेखौनो खावलायनो सानो, लिलि ब्रह्म, नोंथाङा आंनि भिडिअ'खौ नुदोंब्ला खोनासं आरो जोबजासे खोनासंल'। गावनि गिबि हौवाजों संसार जानायनिख्रुइ गुबुन हौवाजों संसार जानायखौ मोजां दानुहुर लिलि बिनानाव। मानोना गुबुन हौवाया, गुबुन सेंग्राया नोंखौ गोदै गोदै बुंनानै, नोंखौ थगायनानै, नोंखौ मोजां मोजां बुंनानै नोंखौ दिनै जुलि लागोन आरो नोंखौ साननैसोनि थाखाय संसार जागोन बिनानाव। मानोना नोंखौ साननैसोनि थाखाय संसार जानाय होननाय माने नोंखौ गाबोननो बिथाङा लांगोन नोंखौ मोजां मोजां होननानै नोंनि गोसोआ गोजावनो नाङा। मानोना नोंखौ लांनानै बिथाङा सासे गथ'नि बिमा जायोब्ला नोंखौ आलाय सिलाय खालामनो हागौ। आरो नोंखौ नों सासे गथ'निल' बिमा नङा, नों जेब्ला बिथांजों जुलि जाहैगोन आरो बै हौवाया नोंखौ जुलि लागोन, अब्लानिया नोंखौ आलाय सिलाय खालामनो हागौ। मानोना नोंखौ सैया सुखुवा खालामनो हागौ। आं बेखौनो खावलायो लिलि बिनानाव, नों गावनि हौवाजों, गिबि हौवाजों नों संसारखौ मोजाङैनो जा। मानोना नोंनि गिबि हौवाया नोंनि अनसुला हौवा। गिबि हौवाया नोंखौ जाबायदि अनो, नाथाय बै गुबुन हौवाया नोंखौ बेफोरबायदि अननाय नङा। अनगोन, नाथाय नोंखौ साननैसोनि थाखाय अनगोन। साननैसो नोंजों मोजां जाफागोन, साननैसो नोंजों मोजां मोजां बाथ्रा सावरायगोन, नोंनि खोथाखौ सोंनो थाखाय बा नोंनि लाइफखौ दंस' खालामनो थाखाय। बेनिखायनो आं सानो, गावनि हौवानिफ्राय आरो गुबुन हौवाजों गुबुन हौवाखौ मोजां दानो। मानोना आं बेखौबो बुंनो सानो, नोंखौ दिनैहाय जाबायदि हौवाया नोंखौ दिल्लीयाव, राजधानीयाव लिंहरदोंमोन, बै हौवाखौ नों मोजां होननानै दासान। बिथाङा जानो हागौ सासे साख्रियाल जानो हागौ, बिथाङा सासे गेदेर अफिसार लाइननि मानसि जानो हागौ, नाथाय बिथांनि आखलानो बिदिनोखा। नोंजोंल' नङा, गुबुन गुबुनजोंबो बिथाङा बेफोरबायदिनो इन्जय खालामो, बा इन्जय खालामनो थाखाय नोंखौ मोजां मोननानै रां रुफा देखायफानानै खोन्था बाथ्रा गेदेर गेदेर बुंनानै नोंखौ जुलि लानो हागौ। नाथाय नोंनि लाइफखौ नों साननानै नाय, बियो नोंखौ लांगोन, नाथाय नोंबो बेजों थांगोन। जेब्ला बियो नोंखौ लांनानै साननैसोनि उनाव नोंखौ सैया सुखुवा खालामोब्ला नोंहा मा जागोन? नोंनि लाइफआ मा जागोन? नोंनि फिउचारा मा जागोन? बेनिखायनो आं खावलायो, जाहाथे गावनि असे बा गावनि गिबि हौवाजों संसारखौ मोजाङै जालां बिनानाव। बेनि उनाव आं खावलायनो सानो, सासेबाव नोंथांमोना फरायै खोनासङो, संगिता दैमारि। बिथाङा खोरोमनि हिन्जाव बिसि, गावनि आंगोनि बिसि। बिथाङाबो सानै गथ'नि बिमा। आं बेखौनो खावलायनो सानो, संगिता दैमारि, जाहाथे नोङो गावनि गोरोन्थिखौ दिनैसो बुजिनो हाबाय जानो हागौ। दिनै नोंखौ सासे साख्रियाल हौवाया गोदै गोदै बुंनानै, नोंखौ मोजां मोजां होनना बुंनानै लांदों जानो हागौ। बा नोंखौ सोरबा साख्रियाल नङैयाबो नोंखौ गोदै गोदै बुंनानै नोंनि देहाखौ लानो थाखाय गोदै गोदै बुंनानै नोंखौ लांदों जानो हागौ। नाथाय नोंनि गोसोआबो गलिदों। नाथाय आं बेनिखायनो खावलायनो सानो, आब' बा बिनानाव संगिता, नोंथाङा साननो हागौ, बिथांनि गोदै गोदै बुंनायाव आंखौ बिथाङा गोबाङैनो अनगोन बा आंखौ मोजां मोनगोन। नों सानाखैमोन जे आंनि देहाखौल' लागोन होननानै। नाथाय नोंहा जे सानै गथ'नि बिमा आरो सासे नोंनि अनसुला हौवा दं, बियो नोंनि थाखाय मा नों बुजिदोंना? बियो नोंखौ बेसेबांखिनि अनो, बे नोंखौ बेसेबांखिनि हास्थायो, नोंखौ बेसेबांखिनि खावलायहरदों, नोंखौ बेसेबांखिनि बुंहरदों। नोंनि गथ' सानैयाबो नोंखौ गाबै गाबै खावलायहरदों। नाथाय बेनि सिगांनो नों मानो साननो रोंदियासै, जेब्ला आं गुबुनजों जुलि जाहैगोन बा गुबुनजों थांगोन, आंनि गथ' सानैया मा जागोन?
आं बेखौनो खावलायनो सानो संगिता दैमारि, जाहाथे नोङो नै दानिफ्राय जेरैबायदि नों गुबुन हौवाजों थांनानै नों दिनैहाय गावनि हौवाखौ नोङो गोसोखांफिननानै गावनि गथ'खौ गोसोखांफिननानै नों फैफिनबाय आरो नोंखौ जाबायदि हौवाया लांदोंमोन नोंखौ इन्जयनि थाखायसो लांदोंमोन, मानोना नोंनि लाइफखौ धंस' खालामनो थाखाय। नोंखौ नों साननानै नाय, दिनै नोंहा बेसेबां लासिंसिं जाखो, नोंहा दिनै समाजाव बेसेबां लासिंसिं बुंजागोन आरो मोखां खोन्थिनो हानाय नङा। दिनै मानि थाखाय खोन्थिनो हायाखिसै? मानि थाखाय नों दिनै गुबुनजों गाज्रि होनजानाय जागोन? मानो गाज्रि होनजाखो दिनैनि समाव? मानोना नों दिनै गावनि फिसाखौ साननो रोङासै, गावनि हौवाखौ साननो रोङासै। गावनि हौवा गिबिया नोंखौ बेसेबां अनोमोन, गावनि हौवा गिबिया नोंखौ बेसेबां गोरबो बिखायाव नोंखौ सानोमोन गावनि हिन्जावखौ। नाथाय नों अब्लाबो गावनि हौवा आरो गथ'खौ गारनानै गाज्रि होनना गारनानै थांनानै नों दिनै फस्थायहैबाय। आं बेनिखायनो खावलायो जाहाथे संगिता दैमारि आरो लिलि ब्रह्म, जाहाथे नोंसोरो गावनि हौवाजोंनो, गावनि गिबि हौवाजोंनो अरायसम गोरोबनानै संसारखौ जा। मानोना नोंस्रा गथ'नि बिमा, नोंसोरनि गथ'खौ, नोंसोरनि फिसाखौ लाइफआव, नोंनि जिउआव, नोंनि थांना थासान्दियाव नोंनि गथ'आ नोंसोरखौ मोजां खालामो। नों गथ'खौ मोजां खालामोब्ला गथ'आ नोंसोरखौ मोजां फिसिगोन। बेनिखायनो आं खावलायनो सानो संगिता दैमारि, जाहाथे नों नोंनि हौवाखौनो गावनि जिउनि होननानै साननानै लानांगोन। नोंहा सानै गथ'नि बिमा, नों गुबुनजों बेफोरबायदि जानायनि सिगां नों सानग्रोनांगोन, आं बेफोरबायदि जायोब्ला मा जागोन? दिनैनि समाव आं नोंखौ खावलायहरो संगिता, नों नोंनि हौवा खोरोमजोंनो संसारखौ मोजाङै जालांदों आरो नोंनि हौवा खोरोमाबो नोंखौ जाबायदि अनो, आंनो जेब्ला बै समाव फोरमायहरदोंमोन, नोंनि गथ'आबो, नोंनि सानै गथ'आबो नोंनि बागै बेसेबां अननाय दं, नोंनि हौवायाबो नोंनि थाखाय बेसेबां अननाय दं। खोरोम बिथाङाबो गावनि दुखुजों, गावनि सानै गथ'नि दुखुजों बिथाङाबो जानो हागौमोन नोंनि थाखाय गोबां टेनसनाव दं। दिनै नों फैफिनबाय, मोजां जाबाय, नाथाय इयुन समाव नों बेफोरबायदि माब्लाबाबो साननो नांला। नों जेरैबायदि गोरोन्थिखौ नों नुखाबाय, सोरबाया गोदै गोदै बुंनायाव नों गोजावनो माब्लाबाबो नाङा बिनानाव, जाहाथे नोङो नोंनि हौवाजोंनो अरायसम गोरोबनानै संसारबो जालांगोन।